खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मोनसे दख'नानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' नोंथांमोना नायदो दिनैहाय बे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननोहाय दाखालि जे आं देखायदोंमोन ना 1500नि हरगोन होननानैहाय डेलिभारि चार्जेस फ्रि बेखौ आं देखायग्रोनोसै ओमफ्रायसो माखासे माने पियर पद्मनि मोजां मा होनो क्वालिटिनि पियर पद्मनि अल बडिनि ओमफ्राय माखासे माने बिराद हाई क्वालिटिनि दख'ना नोंथांमोना मोनगोन आङो हानायमानिखौ देखायगोन नायदो नै ओरैबादि मोजां आं दाखालि थाताव देखायनानै फैदोंमोन ना मै कालारनि बेखौ दायो नोंथांमोना मोनसिगोन ओरैबादि मोजांखा बिराद मोजां क्वालिटिसो दै बेयो बेखौ नायदो नै सोर बेखेवना देखायनो थिनहरदोंमोन ओरैबादि मोजांखा दै बटल ग्रीन कालारावहाय ओरैबादि मोजां समायनाखा बिराद मोजां क्वालिटियाबो बेखौबो मोनगोन 1500आवनो नायदो नै दानिया ब्लू कालारावहाय सोर सोंहरदोंमोन ब्लू कालारावहाय बेखौ दायो मोनसिगोन ओरैबादि मोजांखा दै थाबैनो बुकिं खालामनानै ला नङाबा उनावहाय लुबैबाबो मोननाय नङा दै क्रिसमास खाथि सफैगासिनो दङ आरो हाबाफ्राबो खाथि सफैगासिनो दङ ओरैबादि मोजां गासैबो क्वालिटिफ्रा नोंथांमोना बाजाराव थांनानै लायोबाबो नोंथांमोना न'निफ्राय थांनायफ्राव बाजारफ्राव थांनायफ्राव खरसा जायोना गारि मटर भारा खरसा नाङो मायो थ' आंनियावहाय अनलाइन बिहरोबा अनलाइन डेलिभारि फ्रि आरो न'सिम मोनगोन गासैबो डेलिभारि दायो नायदो नै नोंथांमोना पेरट कालारावहाय ओरैबादि मोजांखा दै अरिजिनेलाव नायनो बियो साबसिन सना ओरैबादि मोजांखा बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला नङाबा उनावहाय मोननाय नङा नायदो नै बयनिबो मोजां मोननाय ओरैबादि मोजां मोनखादोंमोन ना जायनो मोनहैदों बिनो मोजां मोनदों दायो बेखौ मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायदो नै दानिया ओरैबादि मोजांखा बेबो ओरैबादि समायनाखा बिराद डिमान्ड जाबाय बेबो दायो सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा नै बेबो पार्पल कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो साद्रियाबो ओरैबादि मोजांखा मोनसेबो लरेस गैया दै साद्रियाबो नै बिराद मोजांखा बेबो दानिया नायबावदो नै आरोबावनो ओरैबादि मोजांखा नै बेबो हामायदि गाबसिना हाथावा बिबारनि डिजाइनफ्रा नायनानै लादो नै ओरैबादि मोजांखा डिजाइनफ्रा ओमफ्राय सियाबो बिराद मोजां जोबदै गासैबो दल' थाथ'दो सना दल' थाथ' दुमान फैनाय ना ओरैहाय बिदिजों जायो बिदिजोंलाय माथो मावबावनो मामिया दिनै सानसे एबानो डिउटिया छुटि बेयावबो खामानि मावनो होले नोङो आजियाखै नोङो आजियाखै दल' थादे दल' था नायदो नै दानिया ओरैबादि मोजांबावखा बेबो डिजाइनखौ नायनानै लादो लरेस गैया दै ओरैबादि मोजांखा स्मुथनो गाननोहाय नायदो नै दानिया ओरैबादि मोजांखा कालाराबो ओरैबादि समायनाखा उन्थावल'खा अरिजिनेलावहाय नायनोबो ओरैबादि मोजां सियानि क्वालिटिबो बिराद मोजां दानिया नायदो नै बडि कालारावहाय ओरैबादि मोजांखा साद्रिनि डिजाइनाबो ओरैबादि मोजां दायो बेखौबो मोनगोन नोंथांमोना आंनियावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो रसना दानिया नायदो नै ओरैबादि मोजां दै बेयो आखाइजों हेन्दलुम दानायसो बेयो ओरैबादि मोजांखा बेखौबो दायो नोंथांमोना अफाराव मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायनाखा सफ्ट आरो गुरैल'खा आब'मोन आगैमोन नै बेयो नायदो बेयो दानाय सोंनाय पद्मनिनि दै ओरैबादि मोजांनो बेयो बेलेग क्वालिटि थ' बेनि प्राइसआबो बेलेग आरोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बिराद समायना मोजांमोन आगैमोन बिदिब्ला बे भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै बेलेग माखासे माने गोबां कालेक्सन दङ नै बेफ्रावहाय आङो कालेक्सन दंबावो थ' बेफोरखौ आङो नोंथांमोननोहाय देखायगोन उननि नेक्स्ट भिडिअआवहाय थ' बयनिबो सिम गोजोन्थों